खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै 5 सेप्तेम्बर गोथार फोरोंगिरि सान। बे सानखौ बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। 5 सेप्तेम्बरखौ गोथार फोरोंगिरि सान खुंनाय जायो। भारतनि नैथि हादोरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौनो बोसोरफ्रोमबो फोरोंगिरि सान महरै खुंबोबाय थानाय जादों एबा फालिनाय जादों। गोबाव समनिफ्रायनो बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौ दाबिबाय थानाया दिनै मोगथां महर मोनबाय। दिनैनि बे गोथार सानावनो आसाम सोरखारा बर' आरो थागिबि रावफोरनि एबा ट्राइबेल रावफोरनि बिथोनगिरिखौ बेखेवनाय जायो। आसाम सोरखारा दिनै मिरुआरि महरै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव थानाय श्रीमन्त शंकरदेव हादोर गेजेरारि फैसालि न'आव गोथार फोरोंगिरि सानखौ खुंनाय जायो। बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानैनो बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरि ख'खौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, माननि आलासि महरै नुजाथियो सोलोंथाइ आरो रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे केबिनेट मन्त्रि सनदन ब्रह्म आरो केबिनेट मन्त्रि भबेश कलिता बिथांमोना। लोगोसे हांख्रायजानाय आलासि महरै नुजाथियो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोना। बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौ बेखेवनाय हाबाफारियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि बुङो। আৰম্ভ কৰিছো এই সঞ্চালকত প্ৰাথমিক শিক্ষা বিভাগৰ অধীনত এই সঞ্চালকালয়ে স্বতন্ত্ৰভাৱে কাম কৰিব। বড়ো ভাষা আৰু আন ট্ৰাইবেল লেংগুৱেজৰ প্ৰতিখন বিদ্যালয় আৰু প্ৰতিখন বিদ্যালয়ৰ শিক্ষক নিযুক্তি, প্ৰতিখন বিদ্যালয়ৰ পাঠ্যক্ৰম এই সঞ্চালকালয়ৰ অধীনলৈ অসম চৰকাৰে আনিবলৈ সিদ্ধান্ত। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरि ख'खौ मोननो हायो। बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरि ख' बेखेवनायखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'फोरनि गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमाबो बरायदों। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अमृत खेरखातारि बिथाङा ओरैबायदि फोरमायो। खुलुमबाय गोथार फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर। बे साननि गिबियावनो बयनिसिमबो फोरोंगिरिफोरनिसिम गोथार मोजां मोननाय आरो हामलायथिखौ जासिग्रोबाय। बे सानजों लोब्बा लाखिनानै गोबाव समनिफ्रायनो बर'फोरा दाबिबोबाय थानाय बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौ मोनफुंनो हानाय एबा दिनैनि सानावनो बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरि ख' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल रावनि आलादा बिथोनगिरि ख' गोथारै बेखेवनो लानायाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा बरायबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, आसामनि सोलोंथाइ आरो रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि सनदन ब्रह्म बिथांमोननिसिम बे हाबाखौ मावफुंना होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय। मिजिंथियो आलादा बर' बिजोंनि बिथोनगिरि ख'आ बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांगोन। बर' बिजोंनि सोलोंथायारि जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायाव बा बर' राव थुनलाइनि जेंनाखौ सुस्रांनायाव हाबा मावलांगोन आरो बर'फोरनि गोबाव समनि दाबिनाया मोनफुंजोबनो हागोन। लोगोसे बे दिनैनि सानावनो बेखौनो बुंबावनो नागिरो बिटिआर गोरोबथानि दफा बायदि बे आलादा बर' बिजोंनि बिथोनगिरिखौ मोनफुंनो हानाया जोंनि थाखाय मोजां रादाब आरो जों बेखौ बरायबाय। लोगोसे बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन दाबिफोर एबा दफाफोराबो थाबैनो मावफुंनानै सुस्रांनो हायोब्ला गोजोननाय मोनबावगोन। जोबथारनायाव आसामनि गिबि मन्त्रि, सोलोंथाइ मन्त्रि आरो केबिनेट मन्त्रि बिथांमोननिसिम फिन रोजा रोजा साबायखर जासिबावबाय।
बड'लेण्ड निउस 24 नखरनिफ्रायबो फोरोंगिरि साननि हामलायथिखौ जासिबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।